hamzak mung khai जों दफानाव हामजागै माननाय जों बुबाग्रानो गुबै हामजागैनो दंखांखाय जों बुबाग्रानि हामिया तांथुं बुबाग्रानि कुनु बदनाम तांथुं बुइबाय कक सिजाजागै दा साजाखुं जे अमहाय दलायनि अमहाय जागाव बुबाग्रानि लिडारसक गोबां लाम हामियाव रंखा गोबां गथालाय माननाया दिबाय जोंलायखा अ कग्रक ता आसायथुं नों आं बेबाग नमान सुगि सांमा दांनाय थाखुके बुकजों कारण अ कक जुदिनो अ कक बुबाग्रानि मोखांगो कुनु कसमता सिजाखुं आबनो जों हजाग मा दांनाय थाखुके बुकजों आनि सामुं निनि सामुं बायसे सिनि बुबाग्रानि बुमाखां जोंनानि बे सेन्ट्रालाव थाङै सिनि तिब्रासारनि हामग्रानि बागै बुबाग्रा कक साइ दङ फाइनाय साल सिनि तिब्रासारनि थिं सासा नाय आबो जों पयद खलायो आबो बेबा बुबाग्रानि बिसुखि रोंनाय थाखुके बुकजों आइनाहाय आं बुबाग्रानो पाइफ्लाया ए नरनो पाइफ्लाया हामबायनारै आनि बिसिसा गावनि थाखाय गयनु आंगरनो मोखां सिनाय आनि गोबां कक थानाय दङ तेवसा सिनि बुबाग्रा ते नरनो हामबायाफोरै आनि बिसिसाखौ नारमानि नरनार आबो नाजाबायदि बुबाग्रानि प्रति नंनि हामजाबानि आबो जतनो सावैमानो सारा त्रिपुरानि तिब्रासार जतनो बुबाग्राना हामजाखौ आबो सावैमानो फियाबा आ हामलगिरि लायनो जों गामियाव ब्लक डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल जत लेभेलनि जत लिडारशिप आं कयनाय सिनि बुबाग्रा बरनि साइजुंबो बाहायते जत प्रब्लेम सल्व खालायनायबा गोबां प्रब्लेम थायोबानो डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेल विलेज लेभेल गोबां जत प्रब्लेम न जों बुबाग्रानो मान याथारियाबै बुबाग्रानो मान जों डिपेन्ड खालायाबै जों बुबाग्रानो से जेहेतु लगिरिनायनि फायखाय जों जे प्रब्लेम न जे केबें मुंनो जों निजिनो सल्व खालायमानो जों निजिनो समाधान खालायमानोखाय जों आबरनो जों जत ककनो बुबाग्रानि बर आसि प्रेसारियाबै बिनि सामुं जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय जे कक सानानि जे सामुं रखनो बसावै दङ ते सिनि तिब्रासारनो थानसानि ककनो जों पिसारनानि बागै बबो जे मानसा गोरों जागाव थाङै सामुं खाय दङ गै जों बनो लगी मारि लायनाय जों खरकसा बाय खरकसा मा हामजाग लायनाय हायनो राजनीति बदलनो हामजाग मा बाय सिमिया कायसा पलिटिक्स एबा लिडार सिंगै सुदु पार्टीनो हामजागै सिमि जों थानसाया जों गुबै बोखाबाय स्पेशल भाबे हामबायनानि मुचुंगो दिनि अ जागा जे गोरों जागानि अ दलाय डिस्ट्रिक्टनि बिसिङाव गोबां मा गोरों जागानि फाय मानजाग जत ताकु कुकु अक्रा चाक्रा मारे किचि नरगसे आं स्पेशल हामबाय दिनानि मुचुंगो जे आमसे कष्ट खालाय दिनि अ जागा फाय नर अ थानसानि कवनो खानानि बागै फायमानि बागै नरनो पाइफ्लाया हामबायाफोर जों साइमानो त्रिपुरा हास्तेव गोदों मारमै राजनीति हेगो पलिटिक्स थांलायमानि जों नुखा जों गोबां राजनीतिक बदलनि गोबां लिडारशिपनो जों नुखा आमजखा जों दिनै सावैमानखा जों तामो खालाय दं जों तामो खालायजाखा जों अ हानि बोसा दै जों दिनै तामनि बागै बुइनि सेलें गै सामुं खालायमा दं आबो जों बेबागनो सायमानखा दाखुके बुकसं आबोंखा त्रिपुरा हास्ते चिनि हातो तिप्रासा तामो जमातिया तामो कलय तामो देबरमा तामो चाकमा तामो काइपें तामो रुसाय बेबागनो जों थानसानि वानसुया दाखुके बुकसं जों जतनो पार्ट जानजानि ओ सारनेम जे बुमुंनो दफानो तरजागियावै चिनि सारनेमनो जों तरजागलायै राजनीति खायजागै बुइबाय आलादा खाय तनजागमानि राजनीतिनो तरजाबै दफानो तरजागियांलायमानि बागैनो जों दिनै अहानि बोसांदै जों बुइबाय बुइनि सेलें गै सामुं तांनि गना दङ दाखुके बुकसं जों दिनै 2021 साल बिसि फायसबायका जों नुखा पाइथार जों चिनि बुबाग्रा जे बुबाग्रा जों थानसानि बागै दिनै गोरों जागाव थांगै अमहाय के चिनि बर रगनो थानसाव तुबनानि बागै चाइतगै दङ अ बुबाग्रानो चिनि पाइथां हुर दंसेव पाइथां वानसु मुं दंसेव जे बुबाग्रानि बिसिंदै तिब्रासाराव थानसांगै बोसगांगो चिनि थिनांगो चिनि बोसा बोदै चिनि बुसुकनि कग्रनो वानसुगै तिब्रा मथा YTF KDWF by Lua Jijak Dolai district level ni salsa ni je pajaga malai pun panda ni asupang te tini o naithotok panda phaiman sak jak sini Tibramo thani chairman sini bubagra te ibo tongo chin logi tini o jaga
TDA di sini CEM borong benang Purnachandra Jomatia Pai manjaka sini EM daun imes Pei ojaga YTFD President Rural Tongotolai Junani Chairman sini borong benang Puritus borong karibo sini monjo je asukjak sini MDC sini diren song sini damanok songte baki jotto no bumung kuliah karon sini jora grei sini bubar kelas kok selananggo Nito harambai, biko nang tiprasar na hamza ko himani, tiprasar tangan ke selainya, tangan ini tipras ngotha, egai YTF TWF dimsing ke selainya, amtui cross no, asayang na nangan tak pego ko, amo haikeno, sung buba karena logi di mak lainnya, hai no hai pai playa, jotono ke hampung tongbai di, pulung baikan.